Hello friends, welcome back to National Bidang Rayus tentang Wahara so friends diningi video ang discuss kalangan janaki NSP scholarship ni someday yaniki National Scholarship Portal ni someday now okay so gobang students plan dakle janaki 2020 ni janaki 5 December awhai gobang students plan janaki scholarship menango gobang students plan munbak na 5 December kalinya but makase students gobang students makase Manipur udar na gobang students plan dawa scholarship menango menakar na 5 December aw janaki makase khawse makni mani gobang students plan munbak na gaवनि scholarship menango but makase students plan gobang ada daबो मोनाखै आरोखि ना okay so आं दिनै बे दुंगिजों बेखौनो डिसकास खालामो आरोखि ना एक्चुअली बे स्कलारशिपखौहाय जोङो माला मोनमारगोन आरोखि ना एक्चुअली आङो नोंथांमोननो दिनैनो लाइभ कल रेकर्डिंखौनो खोन्थागोन आरोखि ना आङो दिनैहाय माने एनएसपि नि जेनाखि अफिसनि स्टाफ बे स्टाफ जेनाखि अफिसाव जेनाखि एनएसपि स्कलारशिपनि जेनाखि अफिस स्टाफ जेनाखि अफिसाव खामानि मावग्रा बिसोरनो आङो कल खालामनानै रायलायदों आरोखि ना okay so बेवहाय बिथाङा माने सारमोना माने मोजाङै रोखा रोखायै खोन्थाहरदों आरोखि ना जेनाखि स्कलारशिपखौ माला मोनमारगोन आरोखि ना okay so नोंथांमोना कल रेकर्डिंखौ खोनासंबानो जाबाय आरोखि ना बेनि थाखायनो नोंथांमोना बिदिखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय होमबा नोंथांमोना फुरा डिटेल्सै मिन्थिगोन आरोखि ना so जेनाखि बे दाबो गोबां स्टुडेन्टफ्रानो जेनाखि स्कलारशिप मोनो बे स्कलारशिप मोनैखौ माला मोनमारगोन आरोखि ना okay आङो कल रेकर्डिं माने लाइभ रेकर्डिं खालामनानै नोंथांमोननो खोन्थागोन आरोखि ना माने आं रेकर्डिं खालामनानै दोनखानाय दङ so नोंथांमोननो खोनासंनोसै आरोखि ना नोंथांमोना खोनासंबानो जाबाय okay so जेनाखि नोंथांमोनाबो जेनाखि एनएसपि नि जेनाखि अफिस स्टाफ बे अफिसनि स्टाफफोरजों नोंथांमोनाबो कल खालामनानै रायलायहरनो हागोन आरोखि ना ओमफ्राय नाम्बारानो बेनो आरोखि ना स' नोंथांमोना जेनाखि एनएसपि नि अफिसियेल वेबसाइटआव थांबानो मोनखागोन ना हेल्प नाम्बारखौ बिसिनि अफिसनि जेनाखि एनएसपि नि स्टाफनि जेनाखि अफिसनि नाम्बार हेल्पलाइन नाम्बारखौ आरोखि ना एनएसपि स्कलारशिपनि जेनाखि हेल्पलाइन बे नाम्बारावहाय नोंथांमोना कल खालामनानै रायलायहरनोबो हागोन आरोखि ना बेयावनो होमबानो नोंथांमोननि जेनाखि मा सोंनांगौ दं बे कुइसनखौ सोंहरबानो जाबाय आरोखि ना स' आङो कल खालामनानै दहाय माने स्कलारशिपजों रिलेटेड थानायखौ सोंहरबाय आरोखि ना माने एनएसपि स्कलारशिपनि रिलेटेड थानायखौ आरोखि ना माने जोंनि आसामाव माखासे गोबां स्टुडेन्टफ्रानो मोनबाय 5 डिसेम्बर खालि बाट माखासे स्टुडेन्टफ्रानो दाबो मोनाखै होननानै सोंहरबाय आरोखि ना स' बेवहाय माने खोन्थाहरदों आरोखि ना बे जेनाखि एनएसपि नि अफिसाव जेनाखि अफिसनि स्टाफ मानसिफ्रा अके बे सारमोना बेयाव मोजां रोखायै खोन्थादों नोंथांमोना बिदिखौ नैबे जेनाखि कल रेकर्डिंखौ खोनासंग्रोदो अके फिर आप इसका सहायता कर सकता हूँ। जी सर एक क्वेश्चन पूछना था सर पूछे क्या पूछना चाह रहे हैं? मतलब असम का जो एनएसपी का जो स्कॉलरशिप है ना मतलब कुछ लोगों को कुछ स्टूडेंट को मिल रही है मतलब अभी कुछ स्टूडेंट को नहीं मिल रहा है कोई प्रॉब्लम है क्या अभी प्रॉब्लम कोई भी नहीं है सर जी, आप ही की तरह करोड़ों स्टूडेंट हैं और इंडिया में जो ना ही एक दिन में अप्लाई कर सकते हैं, ना ही एक दिन में वेरिफिकेशन होता है, ना ही सिलेक्शन होता है और ना ही अमाउंट मिलता है। सर थोड़ा टाइम लगता है ना? हाँ जी टाइम लगता है, थोड़ा सा वेट कर लीजिए आप। अच्छा सर कुछ लोगों को 5 दिसंबर में मिला है तो मैंने आपको बताया ना सर हाँ हाँ कि काफी स्टूडेंट ने अप्लाई किया तो सबका एक साथ वेरिफिकेशन नहीं होता, ना ही सिलेक्शन होता है, ना ही अमाउंट मिलता है। अच्छा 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 ठीक है सर ठीक है हाँ ठीक है सर मतलब कितना टाइम लगेगा और मतलब पूरा प्रोसेस खत्म होने में वेट कर लीजिए। प्रोसेस तो जैसा कि आपका कंप्लीट ही होगा, बस पैसे आना बाकी होगा ना सर। हाँ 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 तो मिल जाएगा वो। हाँ ठीक है अच्छा लगभग कितना टाइम लग सकता है मई जनवरी या मार्च तक आ सकता है। कितना फरवरी महीने तक, नहीं तो मार्च तक। अच्छा अच्छा फरवरी मार्च या कि मई तक ना जी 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 अच्छा थैंक यू सर थैंक यू फॉर इन्फॉर्म धन्यवाद। हाँ सर थैंक यू महाराष्ट्र में कॉल करने के लिए धन्यवाद। आपका दिन शुभ रहे। थैंक यू सर थैंक यू स' फ्रेन्ड्स आइ हप कि नोंथांमोना कल रेकर्डिंखौ खोनानानै बुजिबाय जानांगौ आरोखि ना जोङो एनएसपि नि जेनाखि स्कलारशिप जेनाखि 5 डिसेम्बर खालि माखासे स्टुडेन्टफ्रा मोनदों ओमफ्राय बे मोनै स्टुडेन्टफ्रा माला मोनगोन अके स' बेवहाय सारमोना बुंहरखादों आरोखि ना रोखा रोखायैनो माने फेब्रुवारि नङाबा मार्चनि गेजेरावसो गासैबो क्लियार जाजोबगोन होननानै बुंदों आरोखि ना स' आं नोंथांमोना जेनाखि कल रेकर्डिंखौ खोनासंनानै बुजियाखैबा आं नोंथांमोननो खोन्थानोसै स' बेवहाय बुंदों सारमोनाहाय माने आं सोंदोंमोन आरोखि ना जेनाखि 5 डिसेम्बर खालि आसामनि जेनाखि स्टुडेन्टसफ्रा गोबां स्टुडेन्ट जेनाखि एनएसपि नि स्कलारशिप मोननांगौखौ 5 डिसेम्बर खालि गोबां स्टुडेन्टफ्रा मोनबाय बाट माखासे गोबां स्टुडेन्टसफ्रानो मोनाखै होनना सोंहरदोंमोन आरोखि ना मानो मोनाखै माबा प्रब्लेम दं नामा सार होननानै सोंहरदोंमोन आरोखि ना स' बिथाङा बेवहाय सारमोना बेवहाय रिप्लाय हरदों आरोखि ना माने गोबां स्टुडेन्ट थायो आरोखि ना जोंनि आसामनिल' नङा खनसेनो गासिबो स्टेटनिखौनो माने जेनाखि भेरिफाइ जानाय माने सेलेक्सन जानाय बे स्टुडेन्टफोरनिखौ डाइरेक्ट सोखायो आरोखि ना जोंनि आसामनिल' स्टुडेन्ट थाया माने लाख माने स्टुडेन्ट दं आरोखि ना जोंनि इन्डियाआव लाख स' गोबां स्टुडेन्ट दङ स' बिसोरखौबो माने
माने सेलेक्सन खालामनानै जेनाखि माने सेलेक्सन खालामनानै बिसिनि एकाउन्टाव फैसा ट्रान्सफार खालामनायाबो इजि बाथ्रा नङा आरोखि ना माने गोबां स्टुडेन्ट दंसोना माने नायथ'नो हाया बयखौबो स' बेवहाय सारमोनहा बुंखादों आरोखि ना माने फेब्रुवारि नङाबा मार्चनि गेजेरावसो गासिबो जाजोबगोन होनना बुंदों आरोखि ना फेब्रुवारि मार्च नङाबा एप्रिल स' बिसोर मार्च मोनथाम मोनब्रैनि गेजेरावसो जाजोबसिगोन होनना बुंदों आरोखि ना लेट जादों स' माने गोबां स्टुडेन्ट थायोना माने फार्स्टआवहाय माने एप्लाइ खालामदों माने सासे स्टुडेन्ट माने गोबां स्टुडेन्टसफोरा माने एखे डेटआवथ' माने गासिबो स्टुडेन्टसफोरानो माने एप्लाइ खालामजोबनो हायाना एप्लाइ जाय मानसिनि जाय स्टुडेन्टसनि एप्लाइ खालामग्रोनाया थांजेननाय बे थांगोरनायखौसो माने बिसोरबो माने भेरिफाइ खालामग्रोयो आरोखि ना माने सेलेक्सन खालामग्रोयो बे सहैग्रोबाय नालाय माखासे सहैग्रोनायखानो माने सहैग्रोनाय जेनाखि स्टुडेन्टसफोरनि माबाखौसो आरोखि ना उनाव सहैनाया उननि जागोन आरोखि ना जायनि जेनाखि एप्लिकेसना सिगां सहैगोन बिसिनावहाय अफिसाव बिसिनिखौ माने फार्स्ट मानिखौ बिसिनिखौ बानायग्रोगोन आरोखि ना भेरिफाइ खालामग्रोगोन बिसिनिखौ सेलेक्सन खालामग्रोगोन देन जायखि उनाव एप्लाइ खालामनाय बिसिना उनावसो थांगोन नालाय उननि जागोन आरोखि ना स' बिनिखायनो बेबायदि होनना बुंदों आरोखि ना माने बेबो सारा बुंखादों आरोखि ना माने गासिबो स्टुडेन्टआनो सानसेनि गेजेरावनो एप्लाइ खालामजोबनो हाया माने एप्लाइथ' खालामजोबनो हाया ना होनना बुंदों आरोखि ना साराबो बुंखादों एक्सुवेलि नंखागौ आरोखि ना बाथ्राया माने जोङो गासिबो स्टुडेन्टस माने सानसेनि गेजेरावनो एप्लाइ खालामजोबनो हाया ना बयबो माने अनेक माने दिनै खालामदोंबा गाबोन एबा समफोर सोरबा माबा बेफोर बानायगोन आरोखि ना सोरबा 1 उइकनि गेजेराव बानायगोन माने 1 मान्थनि गेजेराव बानायगोन सोरबा 2 उइक्सनि उनाव बानायगोन बेबायदि जायो आरोखि ना स' बिनिखायनो माने एप्लिकेसना सानसेनि गेजेराव सहैजोबा जायो आरोखि ना गासिबो स्टुडेन्टसफोरनि एप्लिकेसनानो माने बेनि थाखायनो मा समान एखे समानै जोङो माने स्कलारशिपखौ माने बिसोरबो माने सोनो हाया होनना बुंदों आरोखि ना बेयो बुंखादों आरोखि ना रोखा रोखायै बेवहाय माने स्कलारशिपखौ फाइनाल बुंखादों आरोखि ना बियो सारा माने फेब्रुवारि नङाबा मार्चआवसो मोनसिगोन होनना बुंदों आरोखि ना अके स' थांनाय बोसोराव बिदिनो जाखादों आरोखि ना माने 2019आवबो जागोन 2019नि एप्लाइ खालामनाया माने 2020आव मोनो आरोखि ना 2019नि एप्लाइआ 2020आव मोनदों 2020आव मोननायाबो बिदिनो आरोखि ना फार्स्ट टाइमाव माखासे मोनग्रोबाय माखासेहा बिदिनो 1 मान्थ बा 2 मान्थनि उनाव मोनफिनबाय बेबायदि आरोखि ना दा थिग देग्लायबो बेबायदिनो जागोन होनना बुंदों आरोखि ना बेयाव लाइभ कल रेकर्डिंखौ नोंथांमोना खोनासंखानानै मिथिखाबाय जानांगौ आरोखि ना बेयाव सारमोना मा बुंदों फेब्रुवारि नङाबा मार्च नङाबा मे बिनि गेजेरावसो मोनगोन आरोखि ना फेब्रुवारि मार्च नङाबा एप्रिल बिनि गेजेराव मोनगोन होनना बुंदों आरोखि ना अके स' आइ हेभ नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ नोंथांमोननि जेनाखि गोनो गोथो थानाय स्कलारशिपआ माला मोनगोन मागोन बेखौ माने डाउट जानानै थानाया नोंथांमोननि क्लियार जाबाय जानांगौ गोसोआव डाउट जानानै थानाया स' आइ हेभ नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ माला मोनगोन मागोन सारमोनहा बेयाव बुंखादों आरोखि ना फेब्रुवारि मार्च नङाबा मे एप्रिल मे अके स' बिनि गेजेरावसो जागोन फेब्रुवारि नङाबा मार्च अके स' फ्रेन्ड्स दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो नोंथांमोना जेरै इन्स्टाग्राम मासिनखौ साबस्क्राइब खालामदो सारायनानै बेल आइकनखौ प्रेस खालामदो जेब्लानाखि ओंखारगोन भिडिअ आपल'ड खालामो बिनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय अके स' नेक्स्ट भिडिअ आं जेब्लानाखि भिडिअ आपल'ड खालामो बिनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय बेनि थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामो अल अप्सना क्लिक खालाम अके स' मानो होनना बुङोब्ला बेबायदिनो इनफरमेटिभ भिडिअसखौ आंनि बे चेनेलाव नोंथांमोना नुनो मोनबाय थागोन अके स' फ्रेन्ड्स दिनैनि थाखायसो बाय